गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरबाय। जों दायो टावां सिटीनिफ्राय बुमला पास थांनो ओंखारदों। ओंखायनो नोंथांमोनखौ सिगां फारसे नायबाय थानो खावलायनाय जाबाय। नै जों दा बुमला पास थांगासिनो दं। जायगाखिना टावां सिटीनिफ्राय 12 किल'मिटार गोजान। बेखिनियाव हाजोनि जौथाया गासै 12,000 फीट फ्रम सी लेभेल। नोंथांमोना बेनि नुथायखौ नुगासिनो दङ।
जायगाखौ वाइ टार्न होननानै बुंनाय जायो मानो होनोब्ला बेखिनियाव वाइ बायदि टावां सिटिनिफ्राय फैनानै मोननै दिगथिं दावखोनांगौ जायो लेफ्ट साइडथिं माधुरि लेक आरो राइट साइडथिं बुमला पास जों दायो बुमला पासथिं थांगोन राइट साइड नोंथांमोना नायबाय था जायगा खिनाखौ हार्ट लेक होननानै बुंनाय जायो बै नोंथांमोना गुफुर दाखा दाखा बरफजों साग्लोबनाय थानायखौ हार्ट बायदि नुदों ओंखायनो बे जायगा खिनाखौ हार्ट लेक होननानै बुंनाय जायो फैयै जों बुमला पास सफैबाय बेखिना गोजौआ 16,200 फिट फ्रम सी लेभेल